चक्रशिला टी एंड एग्रो प्रोड्यूसर कंपनी लिमिटेडनि हेफाजाबजों बीटीसी आबाद बिफाननिफ्राय कक'व एबा चकलेट बिफां फुलि रानदों। दिनै क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बीटीसी बियाबाव कक'व चकलेट आबादनि जांख्रिथाय लाबोनाय थांखियै बीटीसी आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनेश्याम दासआ चक्रशिला टी एंड एग्रो प्रोड्यूसर कंपनी लिमिटेडनि मददाव औवाबारि गामियाव 10,000 कक'व बिफांनि फुलि राननाय आरो गायजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बीटीसी आबाद बिफाननि बिफां फुलि राननाय आरो गायजेननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा घनेश्याम दासआ कक'व बिफांनि गुन आरो मुलाम्फानि सायाव ओरैबायदि बुङो। कक' लाबदोंमोन फार्स्ट एबार बे एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जों कक' साप्लाय होदो। कक' साप्लायनि थाखायनो बासबारि फैनाय बहुद एफटिअ दङ, सेल्फ हेल्प ग्रुप दङ। बेनि थाखायनो दा बर्तमान जोंहा राननाय थाखाय दिनै फैबाय, जों सेरेमनि मोनसे खालामबाय आरो ये जे कक'खौ माबोरै गायनांगोन माबोरै गायनाङा बेफोरखौ जोंनो बुंनाय जाबाय। आरो बाखि साइडनिफ्राय जों जिबायदि नायनो फैदोंमोन, जों अरुणाचल तेजपुराव थांदोंमोन नायनो थांनायाव नुबाय जे फांसे दंफाङावनो 40 किल' 50 किल' खानो हायो आरो बेखौ जों एवनानैबो जाना फैदो। इयाव जों चकलेट बानायनाय माबाया मेचिन दं इयाव, थेवबाबो जों बेखौ आरामसे माबा थायो, मा फिथाइ फिसा थायो, फिसा फिसा सिङाव बेगर थायो। बेगरा मा खालामो, बेखौ एवनानैबो जाजायो। मोजां एसे गोखा गोखा नाङो, खिन्थु मोजां डायबेटिस थाखायबो मोजां, सोब खामानियाव मोजां जायो। बेनि थाखायनो जा कक'नि जि जों इयाव जुदि खालामनो हायोब्ला चकलेट बानायनो थाखायनो दा मेचिनारि लाबोनानै बेखौ गामिनि मानसिखौ जों बासायनो हायो। खारन जोङो कक' गायबा जे बेखौ जुदि होनो हायाब्ला बेलेगाव साप्लाय थाङोबा बिटिआरनि मा दिहुलन जागोन। बिनि थाखायनो बिटिआरखौ परिबर्तन खालामनायनि थाखायनो जोंहा प्रमद बर' सरकाराव बहुद सेस्था लागासिनो दङ जोंनि बिटिआरआ। बे सेस्था लानानै दा गोदान जों दंफांनि फुलिखौ लाबोनानै जेन खिन्थिनो हादो। एबार जोंनि डिपार्टमेन्टआव दा कक' फैबाय, थालिर फैबाय, खान्थाल फैबाय, गुवाभा फैबाय, गय फैबाय आरो दा ड्रागनबो फैगासिनो दङ। दा ड्रागनफोरखौ मोजां जुदि गायनो हायोबा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा एफटिअफोरा बा एपिअफोरा, थेवब्ला जोंहा बेयाव अभाब गैया जागोन। बिनि थाखायनो जों बेलेग जायगानिफ्राय कम्पानिनि जे एमइउ साइन खालामनानै जों कम्पानि लाबोगासिनो दङ। लाबोनायनि उनाव मोजांहाय खामानि मावनो हागोन आरो जोंनि गामिनि मानसिफोरा फैसा मोनगोन। आरो बेनि थाखाय जों बहुद सेस्था लादो, जोंहा परिबर्तनखौ नायदो, परिबर्तन खालामनो थाखाय सेस्था लागासिनो दङ। दिनै सोर राननाय जाखो सार, आरो बेसेबां बिफां? दाथ' मथा-मथि दिनै दा बहुत 10,500 दङ। दा बेखौ इयाव एसे एफटिअ दङ बा सेल्फ हेल्प ग्रुप दं बा एपिसि दङ, बेफोरखौ जों होनाय सेस्था लादो आरो जों गायबायबो आरो बाखि दा राननाबो होबाय। दा बेखौ लांगोन एसे गुबुन जायगायावबो राननायनि राहा लाबावगोन। बहुत जायगायाव होखाया, बाक्सा जिल्ला आरो जोंनियाव होदो दा बर्थमान। लोगोसेनो बे हाबाफारिखौ बीटीसी आबाद बिफाननि हेफाजाबै दिनै मावफुंनो हानानै चक्रशिला टी एंड एग्रो प्रोड्यूसर कंपनीनि बिगोमाया गोजोननाय फोरमायनानै ओरैबायदि बुङो। टी एंड एग्रो प्रोड्यूसर कंपनी जानानैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। खारन जोङो बीटीसी आवहाय अन्तत गिबि कक' माने ग्र'वार हिसाबै जानो मोनगोन थानानै, आरो बे बिफांखौ जोङो बेनि मुल्यबानखौ जों मिथिगौ। बेनिखायनो जोङो बीटीसी जेनाखि अथ'रिटि गभर्नमेन्ट जोंखौ खावलायदोंमोन, बिथांमोनहा जोंनि बे खावलायनायखौ खोनासंबाय, दिनै जोंनो हरबाय आरो रानफैबायबो, गायबायबो। आरो जों बेखौ जत्न लानानैहाय जाहाथे सानसे समाव जों इन्डास्ट्रि खालामनो हायो, बेखौ जों थांखि लादों। मा हाबाफारि मावो? दा जोङो बे चक्रशिला टी एंड एग्रो प्रोड्यूसर कम्पानिनि आन्दारावहाय जोङो बिसेसकै साहा फेक्ट्रि खालामनायनि जोंहा थाम-थिम जागासिनो दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो जोंनि फार्मार्सफोरनो जोंहा टटेल 159 जोंनि आन्दाराव दा माने फार्मार्स दङ। बिथांमोननो जोङो दिनै बे कक'आ राननाय, बेजों लोगोसे जों सिगाङावबो बीटीसीनिफ्रायनो जोङो गय फुलि मोनबोदों, बेखौ जों राननानै गायबाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे बे माल्टा फुलि जों मोन्दों, बेखौबो जों गायगासिनो दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो हालदै, हाइजें जों मोनबोदों। दा जोंनि बे एपिसिनि आन्दाराव जों हा बायनाय दङ, जों बाहाय गायदों आरो जोङो फार्मार्सनो रानना होदों। बे गासिबो दा सोलिगासिनो दं आरो दा जों बेखौहाय प्रसेस खालामनानै जोङो फिसा मेसिनबो मोनबोबाय बीटीसीनिफ्रायनो एग्रिकालचारनि आन्दारावहाय। दा बेजों जोङो प्रसेस खालामनानै पेकेट खालामनानै जोङो जोंनि चक्रशिला टी एंड एग्रो प्रोड्यूसरनि माने ब्रान्डआवनो जोङो क'क्राझारावबो फिसा सेल काउन्टार खालामनानै जोङो थाम-थिमखौ जों लाबाय थादों। आरो दा आसा खालामो जोङो बे ओनसोलनि गयजों गोरों गोरा सेंग्राफ्रा बा मावथिफ्रा ओंखारबोनानै जेनोखि बुजिनो मोनै जे फार्मार्सफोर दं बा रोङै फार्मार्स दं, बेखौहाय जयै लोगो नांनानै जाहाथे बिसोरबो आबाद मावनायनि सोमोन्दै, बाजारनि सोमोन्दै मिथिनानै जोङो आवगायलांनो हायो। बे खामानिखौ जोङो दा जयै मावगासिनो दं। दिनै जोंनि बिटिआर सरकार
बिटिआर सरकारनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि थ्रुयै जे एफपिअ फार्मार प्रडिउसार कम्पानि जाय बिथांमोना बे कम्पानिखौ खुलिबाय बे कम्पानिनि आन्डाराव जे जोंनि बेनिफिसारिफोर दङ जायफोर आबादारिफोर बे बिथांमोननो दिनैहाय जे कक'वा प्लेन्टेसन राननाय जे हाबाफारि दा बेहाय जोंनि बिटिआर सरकारा जे बिटिआरखौ हिउजिया बा सोमखोर खालामनो थाखाय मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिशन लानानै दिनै खामानि मावनो आवगायदों। दा बे ग्रिन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव ओनसोलाव जोङो बिफां फुलि गायनायजों लोगोसे जोंनि आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जे जोङो एफपिअ दानायनि गेजेरजों बा एफपिअनि गेजेरजों खामानि मावनो आवगायदों। बे थांखि हिसाबै दिनैहाय जोंनि बिटिआरनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बेयाव डिपार्टमेन्ट इएमबो फैदों, गणेशम दास सारबो फैदों आरो बेयाव एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोर फैदों जाय एफपिअनि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्डखौ सोमखोर खालामनो थाखाय जोंनि बिफां लाइफांजों सोमखोर खालामनो थाखाय जोंनि आबादजों सोमखोर खालामनो थाखाय आबाद मावनानै जिउ खांनो जे जिउ राहा बेखौ खालामनो थाखाय दिनै सरकारा बेबायदि मोनसे बेबस्था लादों। बे बेबस्था बादियैनो दिनैहाय बे चक्रशिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानिनि गेजेरजों दिनैहाय बे 10,500 फुलिखौ दिनैहाय बेयाव राननायनि मोनसे अनुस्थान हाबाफारि लादों। बे हिसाबै दिनैहाय बे एफपिअनि गेजेरजों दिनै गोबां बेनिफिसियारिफोरा फैदों, गोबां आबादारिफोरा फैदों। बे बिथांमोननो दिनै बे कक'वा बिफां फुलिखौ जे राननाय हाबाफारि दिनै बे हाबाफारि आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं आसा खालामदों नैबे चक्रशिला टी एन्ड एग्र' प्रडिउसार कम्पानिनि जायफोर गेजेरजों जोंनि आबादारिफ्रा नैबे कक'वा बिफां फुलिखौ लांगोन, आबाद मावगोन, जाहाथे बिथांमोनहा नैबे जेरैबायदि जोङो थांखि आरो नोजोर बेखौ दहाय होनानै जे जाफुंसार मोनसे बे हाबाफारिखौ मावफुङो बा गावबो बे आबादनि गेजेरजों माबा मोनसे जिउ राहा मोननायनि बे बेबस्थाखौ खालामो। बेखौ जाहाथे साफ्रोमबो आबादारि बेनिफिसियारिफोरखौ आङो दिनैनि गेजेरजों आं खावलायहरदों।